खुलुमबाय दिनैहाय बे चेनेलखौ नायगिरि बिथांमोननिसिम दिनै आङो मुंख्लं जियाराम औवारिनि जे दिनैहाय बे सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय बे जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायाव बाहागो लाफैनानै जोंनि गासै आलासि आरो गेलेगिरि नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाहैबाय। नोंगौ आङो दिनैहाय मुंख्लं जियाराम औवारिनि बिदा जोङो गासै बिदा फंबाय जोङो साबामोन बे साबानि गेजेराव आङो थामथि फिसाज्ला आरो जाय मुंख्लं बे बिथाङा ब्रैथिमोन आरो जोंहा गासै 7 जनमोन जोङो 7 जन गेजेराव सानै बिब' दं जोंहा जोङो दा गोथाङै दङ जोङो बिदा फंबाय 7 दङ आरो बिब' 2 दङ दा दिनै नैबे जिथु गेलेग्रा फोथाराव फुटबल जिथु गेलेहोनाय जादों गामिनिफ्रायनो सोरनि मददाव जादों होननानै नोंथाङा सानो? जा जोबोर गोजोननाय थादों दिनैहाय जोंनि बे सानथामनि जे हाबाफारिजों खुंफुंनाय बे गोसोखां जोलुर बादायलायनाय बे गोसोखां जोलुर बादायलायनायाव जोंहा गोबां रां खावरिनि गोनांथि जानायाव जोंहा दिनै जाय बिथाङा गाहाय आलासि महरै दिनै सफैनो हादों बे बिथाङानो बे जेसेबांनाखि खरसा नांगौ बे खरसानि माबाखौ मदद होनानै जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामदों आरो जोंनि बे भारत नन्दन बिसोरां क्लाबनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोनहा गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनैहाय बे हाबाफारिखौ गाहामै गाहाम खुंफुंनो हादों होननानै आङो आसा खालामनो हायो। इयुनावबो बेबायदि खुंलांबाय थागोन नामा? इयुनाव जोङो बेबायदि हाबाफारि लानानै खुंलांगोन जोङो बेखौ उननि समाव जों सानगोन जों दा बेखौ जेबो थांखि लाथ'वाखै आङो बेखौनो फोरमायबाय। जिथु गेलेनाय बे फोथाराव सिगां समाव बे फोथारा हाग्राबारि जानानै दं बे फोथारनि गेजेरजों गोबां गेलेनायनि गेजेरजों गामिनि लाइमोनफ्रा बेसेबांसो जौगानाय जागोन? नोंगौ दिनैहाय जोंनि बे जे जायगायाव जोङो बे जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ लादों बे जोलुर बादायलायनाय बे फोथाराहाय सिगां समाव हाग्रा बंग्राजों दबफबनानै थानाय दंमोन। दा बे फोथारखौ फोसाबनो थाखायबो दिनैहाय जाय बिथाङा गाहाय आलासि अशक गयारि मानगोनां बिथाङा बे फोथारखौ फोसाबनायनि थाखायबो बिथाङा माखासे अनसुंथाइ हरदों आरो दिनैबो बे सानथामनि जे हाबाफारि लानानै खुंफुंनाय प्रग्राम हाबाफारि बेयावबो बिथाङा माखासे रांनि मदद हरनायनि गेजेरजों दिनैहाय बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव हेफाजाब आरो मदद खालामहरदों आङो बेखौ आसा खालामो आरो दिनैहाय नैबे जोंनि भारत नन्दन बे बिसोरां क्लाबनि दैदेननायनि गेजेरजों दिनै बे फोथारा दिनै साखोन सिखोन आरो मोजाङै मोजां जाफुंनो हाबाय बा जाबाय आरो उननि समाव बे फोथारावहाय जोंनि भारत नन्दननि जायफोर गेलेगिरि लाइमोन बिथांमोना बे फोथारावनो गेलेनानै बा फिल्डआवनो गेलेनानै सासे गावखौ राफोद गेलेगिरि महरै दैदेनलांनो हागोन बा जालांनो हागोन आङो बेखौ फोथायनाय दङ। बे समावहाय सफैनो हानाय जोंनि मानगोनां जे जोंनि चेनेलखौ दैदेननाय बिथांमोनखौ हामबाय होनदों आरो गोजोननाय जासिदों आरो नैथियाव जोंनि दिनैनि बे जोलुर बादायलायनाय जियाराम औवारि ट्रफि जे बेयावहाय जोंहा गाहाय आलासि महरै सार अशक गयारि बिथांखौ गोजोननाय जासिदों जोंनो बे खाबुखौ होनायनि थाखाय आरो बेबायदि जोङो आसा खालामबावदों दि जोंनि इयुनाव फैबाय थानायाव जोङो जाहाथे माखासे जोंनि बेबायदि नांगौखिनि आरो मददफोरखौ जोङो मोनलांबावगोन आरो बेजों लोगोसे जोंहा बेखौबो रायखांनो गोनां जायोदि जोंनि देबोरगाव समस्तिनि जे 13 नं क'क्राझारनि MLA सार बिथाङाबो जोंनो बे दिनैनि सानथामनि हाबाफारि खुंनायाव जोंनो बेबायदि माखासे अनसुंथाइ हरदों जोङो सारखौबो गोजोननाय जासिदों जोंनो बेबायदि खाबुखौ होनायनि थाखाय आरो बेजों लोगोसे जे जोंनि जे सार सोमदोन औवारि बिथाङाबो बेबायदि माखासे जोंनो अनसुंथाइ हरदों बिथांखौबो आङो गोजोननाय जासिदों क्लाबनि जानानै जोंनो बेबायदि फैबाय थानाय माखासे हाबाफारिफ्राव जाहाथे जोंनि बेबायदि नांगौ समफ्राव जोङो अनसुंथाइ बा माबा मोनसे मदद बियोबा सारमोनखौ जोङो जोंनि क्लाबा अराय सम बेबायदि मददखौ मोनलांबाय थागोन आरो जोंनि माखासे देरफुनाय लाइमोनफोरखौ बेबायदि जौगाहोनायाव मदद खालामलांगोन होननानै आसा थाबाय। दिनैनि चेनेलनि गेजेरजों आङो बे गुसुं बिबुंथिखौ
जोंनि बावरादन्दर बिसोरां क्लाबनि सेक्रेटारि जानानै बेखौनो फोरमायथि हरनाय जाबाय। जोङो बे हाबाफारिखौ सानथामनि हाबाफारि लादोंमोन। 1 थारिख 2 थारिख 3 थारिख आगस्ट जोङो फैयै फैयै दिनै बे हाबाफारिया दिनै 3 थारिख जाबाय। जोंहा दिनै जोबथि एबा फाइनाल डेट जाबाय। बेनिखायनो दिनै जोङो बे खेलाखौहाय जोङो फोजोबनानै दिनैनि बे बान्थाखौ जोङो हरनाय जासिगोन। दिनैनि नैबे बादायलायनायनि गेजेरजों जोंहा फाइनालाव थांदों जाहैबाय फाबुआ जरा FC क्लाब भार्सेस समरपुरि FC बे मोननैनि गेजेराव दिनैनि फाइनाला सोलिगोन।